हेलो लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे खौरां शेयार खालामनायजों लोगोसे माखासे बाथ्राफोर बेजोंनो सरजाबफानो लानाय जादों। दा बेवहाय नुनो मोननाय जादोंमोन थांनाय साननि सिगाङाव क'क्राझार जिल्लायाव मोनसे जोबोद दुखुनांथाव जाथाय। बे जाहैबाय जोंनिनो राभा बिथांमोननि बिब' बिनानाव सानैखौ जिउ फोजोबनानै गालांनाय। आरो बे जाथायनि सोमोन्दै मैया अदेबानि गिबि मन्थ्रि बिथां शर्माया दावबायफैनायजों लोगोसे बे समावनो गासै 7 दायनिगिरिफोरखौ पुलिसा हमनायनि खौरांखौ नोंथांमोनाबो मोन्दों जादोंमोन, जेरावहाय बिथांमोनखौ हानिफ शेख, जहानुर इस्लाम, शंकरदेब बर्मन, मोहम्मद आताफ आली आरो मुजाम्मिल शेख होननानै मिथिनो मोननाय जादोंमोन। अदेबानि बिथांमोनखौ सासपेक्ट होननानै फोसावनाय जादोंमोन। दा बिनिनो उनावहाय आरोबाव फिन अखानायै अदेबानि दिनैहाय आरोबाव 2 हमदेरबावनाय जाबाय होनदों। दा बिथांमोनजों गासै 7 हमजानाय जाहैबाय। दा बिसोरो जादों दिनैनि 2नि मोननायावबो नुनो मोनबावदों नासिबुल आली शेख, बेनिफ्राय आरोबाव नुनो मोननाय जादों फाइजुल रहमान। दा बे बिसोरखौ मोननाय जादों। दा बे हिसाबै बिथांमोननि जिहेतु हमजानाय, दा बिनि जिहेतु बिथांमोननि दायनिगिरि, दा बे दायनिगिरि बादियैनो जाहाथे साजा होयो। दा बिनि थाखाय जों बयबो आपिल खालामनो नांगोन, जाहाथे बिसोर बिब' बिनानाव 2 आरो बै दुखुथिया न'खरा जाहाथे उदांस्रि मोननो हायो। दा बिनि थाखाय जोङो जास्टिस बिनांगोन। जों ससियेल मिडियानि थ्रुयै साफ्रोमबो बिसोर बिब' बिनानाव 2नि थाखाय बिनो नांगोन, जाहाथे दायनिगिरिफोरा गोख्रोङैनो साजा मोनो, ओरैनो हगारजाया। दा बिनि थाखाय साफ्रोमखौबो खावलायहरनाय जादों। अदेबानि पुलिसा बिथांमोनखौ गोख्रोङैनो संदाननायनि गेजेरजों आरोबाव जिखिनि दंबावो एबा थानो हाबावो बिथांमोनखौ नागिरनायजों लोगोसे बिथांमोनखौ गोख्रों साजा होगोन, बे बाथ्राखौ बुंखादों। अदेबानि दा बेजोंनो लोगोसे सरजाबफानो लानाय जादों जे आथिखालाव जोंनि गुबुन गुबुन भारतनि रायजोफोरखौ दोनथ'नानै जोंनि आसामनि बेलायाव आरो जोंनि लकेलाव बा जोंनि न'आवनो गावबागावनि जायगायावनो जोंनो गोबां खैफोद गोनां जानानै दंसै। दा बेखौ जोङो सानफ्रोमबोनि निउसफोराव खौरांफोरावनो जोंखौ फोरोंगासिनो दङ। दा बे अदेबानि दिनैनि दिनावबो नोंथांमोनहा खौरांफोराव नागिरबा नुनो मोननाय जागोन, गुबुन गुबुन खना खनला गोबां थैनाय बुथारनाय बायदिसिना जाथाया माने सानफ्रोमबोनि खुगा बिलाइयाव बा खौरां बिलाइयाव नुजानाय हेडलाइन जानानै फैबाय। दा बेखायनो सांग्रां जानांगौआ जों साफ्रोमनिबो गावबा गावनिसो। आरो बिनि हिसाबै बिनि गेजेराव जोङो बेनि सायाव गोख्रों राहा लानांगौ जायोबा जोङो समाजा लानो नांगोन, समाजा गुस्लायनो नांगोन, एबा समाजनि सुबुंफोरानो साननानै बिनि सायाव गोख्रों नायबिजिरनाय लानांगोन आरो गावबागावखौ सांग्रांथि लाखिनो थाखाय गुबुन गुबुन हाबाफारि लानो नांगोन। दा बेखायनो नङाबा जोङो लासै लासैनो बेबादिनो सानफा एफा फोजोबजानायनि लामायाव थांगासिनो दङ। बाहाय गुबुन गिदिर आइजोफोर एबा सोरबा उन्दै आइजो सिख्लासा बा गथ'सा बेबादिजों खोथा नङा। नुनो मोनदों बोराय बुरै बा सेंग्रा जायखिजाया मानसियानो जाया मानो हारसिं हाला थांनाय, बहाबा 2जों लोगोजों थांनाय एसे एनै, आरो गोजान जायगा गावबागाव सिनायि जायगा बेफोराव थांनाय। दा बेयो जोबोद साननो गोनां बाथ्रा जाबाय। थांनायनि सिगां गोबां खेब साननो गोनां जानानै फैबाय आरो जोबोद गोनांथार, नङाबा थाङैयानो गाहामसै। जोंनि गामि साखाथिनि गामि बेबादि होननानै खुनु खोथा गैला। नुनो मोनदों, मानो होनबा जाखिनि जाथायफोर जालांगासिनो दङ बेफोर गासैबो रावबो बेयाव जों जागोन बेबायदि सन्देह खालामनानै थाङाखै। गासैबो माने जाथावैयानो जानानै दंजोबो। बा बबेबा ओनसोलनिया बबेबा मोनसे गावनिनो ओनसोलावनो बा न'आवनो जाथाय जानानै थांगासिनो दं। दा बेखायनो जोङो गावबागावखौसो सांग्रांथि लाखिनायनि गोनांथि दंथारसै। दा बेनि थाखाय रायजो राजा एबा समाजनि गोख्रों बिबान एबा गोख्रों रल थानो नांगोन। दा बेखौनो जोङो साफ्रोमबो मोनफ्रोमबो गामि मोनफ्रोमबो समाजावनो बेनि सायाव माबा मोनसे स्टेप लानांगौनि गोनांथि दंसै। दा बेखौ नोंथांमोनहाबो बयबो साननो गोनां जानानै फैदों, एबा बेखिनि खामानिखौ रायजो नाङैनो खालामनो गोनां दंसै सरकारजों लोगोसे। आरो सरकारनि सायाव बांसिन आसा खालामजानोबो थाजाया। रायजो राजा एबा समाजानो सिगाङाव आखायाव लानोबो हागौ। दा बेखायनो जोङो बेनि सायाव सांग्रांथिनि थाखाय माखासे हाबाफारिफोर लानो नाजानांगोन। दा बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामदोंमोन। गोजोन्थों।